आंनि आंगो लोगो नोंथांमोन जोङो न'आव फालें सायाव थसक सायाव उन्दुनानै जोङो मिटिंआव फैनायाव माबायदियाव उन्दुनांदों नै सानब्रैसो थाबोनो मोननायबा मोजां जागौमोन जों माबायदि उन्दुनांदों नुवाखै एम्फौ लाथा बायदि थनजोबनांदों नै ओरैनो मानसिफोरा न'नि सायसो साबसिन नांसिगोन दे लोगो मोनलायदों थसकआ माबायदिमोन सार मोजां एकदमबारे न'आव उन्दुनाय बादि मोनलायलायदों नै थसकआ बिराद मोजां जिगाबजों जि मोजां खालामना होखादों नेट दङ नै बरिया जि गुदुं जाखायो न'खौ एम्फौ लाथा थनजोबनायसो मानसिफोरा माबोरै सार मोजां ना गोजाङाखैना गोजांनायाथ' एसे बिदि गैया न'फ्राव माबायदि उन्दुयोमोन बेनिख्रुइ साबसिन उन्दुनो मोन्दों ना फालेंफ्राव थसकफोर गैयामोन नामा मोजां जादों फैदोंमोनलै जोङो दैमु नोगोर बर' साहित्य सभायाव फैनानै बेयावनो जा दुलाराय माने बाक्सामोन बाक्सानि दङ गजाइनि दङ कार्बि आंलंनि दङ डिब्रुगड़ गहपुर लखिमपुर दंजोबो गासैबो बेबायदिनो उन्दुनांदों आरोलै जोङो आरो फारियै नायलांबाय थादो आंनि आंगो लोगो नोंथांमोन आं खोन्थालांबाय थागोन दै नै जोंनि हजाइनिफ्राय बिराद मानसि फैदों दै मानगोनां जोंनि डिस्ट्रिक्टनि रायजो राजा नोंथांमोन आंनि आंगो लोगोफोर मेरलासो जोंना हजाइनिफ्राय नै उन्दुनानैबो दंबावो जोंना नै हजाइनिया सिखाराखै दाबो दिनै थांगोन दै नै मा लादों दै लादों दै थांगासिनो होमबा थांगासिनो उदालगुरिनि नै होखाबाय मा लादों दै लादों दै ग्रोम ग्रोम उदालगुरियाव नै गयफ्रा हाफ्रा नै हाद्रियानो जाया नै बिस्रा न'आव फैदों जों जि मोजां मोनो न'आव मालाय आराम लुथारबाय गार्डेनफ्रा कफि सफि दाबो सेंग्रायैनो दंब्रा थनजोबबाय माथो नोंनाबो सना जाबावो जाजोबबाय जोङो अबाव फैदों दे सानैजों उदालगुरि मा गामि मेन टाउनाव गरायमारि गामियाव भागिन गथ'नाव आलासि जाफैदों जों भागिना बे आंनि बिजामादै बोलो क्या बोलना है अबेनाव फैदों आलासि जानो मा गामि माबा गरायमारि अबाव थांदोंमोन उदालगुरि गरायमारिजों माबा थांदोंमोन डिमाकुसियाव बर' साहित्य सभायाव आवरायनि खेमा बबेथिंमोनलै खेमा साबायाव गारबोबाय नोंसोर ओरै डिमाकुसि फैनाया लांखानि सक होनो ओइलाय जोंहा नानिया गबिन्दनि खनसे हायो नुहरब्रा नानि सोना सोरनिमोनलै खेमा नुहरदों गबिन्दनिमोन नुहरना भागिना दंफैयो भागिना नै जोङो ज' दङ भागिन ओजोंहाय जाहैबाय सार ओजोंहाय जाहैबाय सार आरो ओजोंहायबो जोंहा दङ न'निनो परियाल जों दा गासैबो ज' दङ जोङो फैदोंमोन दैमु नोगोर डिमाकुसि दैमु नोगोराव फैदोंमोन बर' साहित्य सभायाव ओमफ्राय जोंहा नैबे भागिनाव जों हाबदों आलासि जानाय हिसाबै हाबदों जादों लोंदों बिराद मोजां जाबाय जोङो बेदरबो जादों नाबो जादों एभ्रिथिं माने सब बुस्थुखौनो जाबाय जों हारिमुबो लादों जों जाखायो नालाय बर'नि फिसा खांख्राइ जाग्रा नालाय बेखायनो जोङो ज'नो दङ ओमफ्राय उनावहाय जोङो आरो लोगो मोनबावलायगोन एखौ मोजां सारा बुंलाय जों गासैनो ज'नो जों सयजनबो इयावनो आलासि जाफैदों आरो जोंहा लागासिनाव माबा गामिया जाबाय बर'नि गरायमारि ओमफ्राय उदालगुरि जिल्ला जायखिजाया जों
माने 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानिफ्राय फैनानै दसे जिरायफैदों आरो दा थांसै ना होमबा नै जोंहा ओरै सारावबो हाबफैदों खोमा हाबफैदों नामा बोरैबा बोरैबा लोगो मोनफैबाय नोंखौ सयथि आंथ' नोंखौ नुनानैसो सानदों ओमफ्राय जावसिखौ नुनानै नंगौना नङा थांनो ओंखारबाय ओमफ्राय बेहा गोसोआव दंखायो आं गोसोआव दङ दे नैबा बसाय दै जेनेबा लांखायाव थांबा लोगो मोनगोन रानियानो आयो लाजिबाय बियो दे ini YouTube-आव आबौआ YouTube दं नामा एकदमबारे मोजां फरायनानै आंनि आबैनि फंबाय आङो लाङिननि आणि आपण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून दे गाइस जाबाय दे बाय हाय हाय होनो हाय जाबाय good luck happy journey